आच्छा लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ गासिबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाहैबाय मा थाख्लाय नार्जारि आरो बिपुल मुसाहारि। आसलते लोगोफोर मा बुंनो जोंनि बर' हारिनि मानसिफ्रानो मा जाजोबलांखो माने गावजों गाव खालि दान्थेलायनाय जावलायनाय खालि जावलायनाय। आसलते बिसोर गावखौनो मा देखायनो सानदों नायदो लोगोफोर जोंहा थाख्लाय नार्जारि आरो मा होनो बिपुल मुसाहारिजों जेरैबायदि माने बाथ्रा दान्थेलायगासिनो माने बिसोर मा गावसोरखौनो मार गोदोर माने आर्टिस्ट माने एक्टर माने महरगिरि एबा डाइरेक्टर प्रडिउसार साननानै लादों नामा। आसलते नोंसोर लाब गैया बेफोरबायदि जावलायलायबाय थानानै। जोंफोरबायदि दुखिया मानसि ना बोथिंग्रा हाजिरा मावथिंग्रा मानसियासो नोंसोरबायदिनि सावथुन एबा फिल्मखौ नायनानै फेमास खालामदों मिथिबाय। थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखा बुथुम बुथुम फुजा मेलाया थांनानै मा होनो 100 रां 80 रां 70 रां होनानै टिकेट दाननानै नायदों। अब्ला नोंसोर माखौ लानानै गावखौनो गाव मा सानदों नोंसोरो हा? नोंसोर माने गावखौनो गाव बिराद हाई लेभेलनि माबा सानदों नामा? नोंसोरनि फिल्मखौ सोर नायो? जोंसो नायो जों गैजारोङिनि माने मानसिफोरासो नायो। थाइसे थाइनै बुथुमनानै बोरबाय जावथिं गुसेंग्रा जावथिं ना बोनथिं 10 थाखा 20 थाखा माने जमाय फुजा मेला थाङै थाङै टिकेट दाननानै नायो जोङो। 100 थाखा गारनानै 80 थाखा गारनानै सोर नायै बायदि मोनदों? नोंसोर एसे सान खर'आव मेलेमाव माने खर'आव मेलेम दङब्ला एसे सान नोंसोरो गावसोर एसेबां माने दुगा देखायबाय थानो नाङा नोंसोरो मिथिबाय। जों जाम्बा जाम्बि जानो हागो नाथाय जोंहाबो हारिनि थाखाय साननानै माबा दं। नोंसोर इदि गोरों गोरायानो जुदि बेफोरबायदि गावजों गाव माने नांलायलायबाय थानानै माबालायबाय थानानै देखायोब्ला अब्ला नोंसोरलाय जाम्बा जाम्बिखौलाय बोरै मा फोरोंनो हा? बेखायनो एसे सान नोंसोरो गाबोनबो बैनि गाबोनबो बैजों बिदिखौ जोङो मोजां मोनाखै। मानो होनबा बयबो मोजाङै था बयबो मोजां खामानि माव। मानो बे गावजों गाव जावलायलायबाय थानाय बेलाय? नोंसोर बायदि एसेबां गिदिर गोलाव मानसियानो जुदि बेफोरबायदि गावजों गाव हेबलायलायबाय थानानै देखायबाय थायोब्ला जों बायदि जाम्बा जाम्बिखौलाय मा फोरोंनो नोंसोरलाय? नोंसोर बेफोरबायदि देखायबाय थायोब्ला आरे नोंसोर गावसोरखौनो गावसोर मा बिराद माने हाई लेभेलाव थांनाय बायदि मोनबाय नामा? नोंसोर बायदिनि सिनेमाखौ जोंफोरबायदि गोरिब भिखारि मानसिया नायाब्ला गुन्दै गैया नोंसोरो लाब गैया। जोंसो ना बोनथिं गुसेंग्रा जावथिं हाजिरा खामला मावथिं 10 थाखा 20 थाखा जमाय फुजा मेला नायनानै टिकेट दाननानै 100 थाखा 80 थाखा 70 थाखानि टिकेट दाननानै जोंसो सिनेमाखौ नायो नोंसोरनि सिनेमाखौ। नोंसोर गावखौनो गाव मा सानदों? आं बांद्राय बुंला नोंसोर बेफोरबायदि जाबाय थानो नाङा मिथिबाय। एसे मोजाङै माने माथायाव मेलेम दङब्ला एसे मोजां साननानै नाय नोंसोरो सारमोन। नोंसोर माने बेफोरबायदि मा जों जाम्बा जाम्बिजोंथ' जाम्बा जेबो रोङा। नोंसोर जोंखौ माबोरै फोरोंनो बोरै सिखायनो? खानसेबा गेमस्रिनि खानसेबा बैनि खानसेबा बैनि बेफोरबायदि दावराव खालामबाय थानानै लाब गैया। आसलते नोंसोरो मा जाजोबलांखो आसलते बर' हारिनि गासै लिडारफोरानो बेफोरबायदि नामा? गासिबो माने बेफोरबायदि आल्टु फाल्टु गोजा माने मोजां साननाय गैया माने गावजों गावनो माने दान्थेलायबाय थायो हेबलायलायबाय थायो। माने नोंसोर गावजों गाव मिल गैया माने रावबो मिल गैया। बेफोरबायदि जाना सारमोन नोंसोरो एसे मोजाङै जोंसो बुजायनांगौ बा जाम्बा जाम्बिखौसो बुजायनो हानांगौ। नोंसोर गोरों गोरायानो जुदि बेफोरबायदि देखायबाय थायोब्ला जों आरो बोरै मा बुजिनो? नोंसोर गोरों गोरायानो जुदि खौसेथिया माबोरै फैयो खौसेथिखौ माबोरै लाबोनांगौ माबोरै गोरोबनानै थानांगौ बेफोरखौ जुदि बुङाब्ला आं बेखिनिखौ बुंबाय। लोगोफोर नोंथांमोना जुदि गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदों होन सारमोन। नोंथांमोना आंनि बुंनायखौ जुदि गाज्रि मोनदोंब्ला आंखौ बुंनांगौ जेबो गैया आं बेखौनो बुंबाय। उपाय गैया आरो बुंनांगौ गोनां बायथ' जाबाय थानो हायाखैना गोसोआ नोंसोरनि बेफोरबायदि नांलायबाय थानायखौ माबोरै थानो हानो? जोंबो थानो हायाना जोंहाबो हारिनि थाखाय मोनसे साननाय दङ बा जोंबो बर' हारिखौ मोजां मोनो जोंबो हारिमुखौ मोजां मोनो हारिमुखौ सिबिनानै जों बेखायनो जों गैया जानो हागौ थाइसे थाइनै जमायनायबाबो नोंसोरनि फिल्मखौ नायो जोङो। बर'नि हारिमुवा थांनानै थाथों बा बर' फिल्म इन्डास्ट्रिया जौगाथों होननानै। जों मानि थाखाय नायो? जोंनि फिल्म इन्डास्ट्रिया बर' फिल्म इन्डास्ट्रिया जौगाथों होननानैसो जों बर' फिल्मखौ नायो। बेखायनो नोंसोर मोजाङै था मोजाङै बानायबाय था बेफोरबायदि गावजों गाव दान्थेलायबाय थानो नाङा। थाख्लाय सार आरो लोगोसे बिपुल मुसाहारि सार थाख्लाय नार्जारि सार नोंसोर सानैखौ बुंदों नोंसोर मिलायलाय। नोंसोर बेफोरबायदि माने गावजों गाव माने एखे स्टाफनि खामानि मावग्रा मानसियानो जुदि नोंसोर बेफोरबायदिब्ला माबोरै जानो? माने सैमा जानायखौ मावजि नायनो हाया मावजि जानायखौ सैमा नायनो हाया मा बुंनो आरो नोंसोरखौ आयु लासिं सिं बाथ्रालै भाइ मा बुंबावनो आरो। जोंहासो लाजिनाय मोनदों जों जाम्बा जाम्बि जानो हागौ सारमोन नाथाय जोंहाबो एसे साननो हानाय मेन्टेलिटि माबा दङ।
आइया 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 जाला जाला नोंसोरजों बेखिनिखौ आं दिनै बुंबाय बाय बाय नोंथांमोना जुदि आंनि बुंनायखौ गाज्रि मोनदोंसै आरो मोजां मोनदोंसै बाय बाय नोंथांमोना बे भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम माने जाहाथे थाख्लाय सार आरो बिपुल मुसाहारि सारनि खोमायाव हाबहैनानै माने बिसोर एसेमान माने लाजि मोनो आरोना माने बिसोरनि खर'आव जेबो गैला माने गावजों गाव माने बिसोर गोरों गोरायानो बेफोरबायदि माने नांलायलायबाय थानानै जों माने जाम्बा जाम्बिखौ हिसाब फोरोंनो हानाय गुनानो गैला बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जायफोर बे भिडिअखौ नुदों आंनि भिडिअखौ नोंथांमोना हाजारसे शेयार खालाम जाहाथे बिसोर लाजियो लाब गैया नोंसोर बेफोरबायदि नांलायबाय थानानै सारमोन भिडिअ दोनथ'बाय बाय बाय नोंथांमोना मोजां मोनदोंसै आरो गाज्रि मोनदोंसै बेखिनियानोसै आरो लोगोसे थाख्लाय सार आरो बिपुल मुसाहारि सारनि जावलायलायनायखौ एसे नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन बेखिनियानोसै आरो हाजासे शेयार खालाम दे लोगोफोर आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां बेखिनियानोसै बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बेखिनियानोसै दिनैनि थाखाय दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय नों पार्सनेल दांनो नाङामोन जोंनि समायना रमायना गामिखौबो नों दांनो नाङामोन जोंनि नाराबारि आंनि जोनोम जायगाया जाहैबाय थां न'खरसेबो बाद गैला साख्रियालाजोब बयबो लेखा गोरोंजोब मानो पार्सनेल दांबाय थादों नोंलाय नों दां नोंनि न'खरखौ दां लाजिनोबो ओंखारला नोङो एक्चुअलि आं बायदिया समाया बिफुल नोंजों आरो नों बुंदों हाद्रि खुग्लुंलायनाय मानाय गधे कहाँ पे है तू कौन सी सपना में जी रहा है और मैं थाख्लाय आं थाख्लाया सोरनावबा बिनानै गानो आं रावनि प्रडिउसारनि नाम लाया बिथांमोना आंखौ निजेस' खावलायनासो लाङो आरो नों बायदि नङा आङो आंनि केरियारखौ आं निजे दानाय आङो आंनि केरियारखौल' नाया थाख्लाय बुरबक खोनासंनो मोजाङै बे चिराङाव जेला जायो मिस टमी नार्जारिखौ लाबोनायनि बहुद खोथा ओंखारदों टमीजोंबो जों रायलायदों बुजायदों आजायदों ओरैहाय बेसेबांबा 3 लाख 4 लाख थाखा खरसा जाखादों होननानै पाब्लिकफ्रा बिराद डिमान्ड खालामदोंमोन कमिटिफ्रा जों बावहाय माखासे जोंनि माहारियारि आफादफोरखौ लानानै जों रायलायदों जोङो साक्सेस जादों जों जैजायदों जोंखौ जेबो बुंनो हायाखै जों होबथानो हादों थाख्लाय मिथिबाय दिनै नोंथाङा दाखालि चिरांनि बिसानि मिटिङाव बुंबावदों चिराङाव जे जोंहा बिसायानो बिराद पावारफुलखा जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा दुलाराय मा होनो बेखौ थुनलाइ आफादनि दुलाराय बर' समाज आफादनि जोंहा मा होनो बिदिखौ मदद लानांगौनि जेबो गोनांथि गैया होनदों नों थाख्लाय दाख्लै थिग आसे नोंथाङानो जुदि बिसाखौ इसेबां पावार होनबायब्ला मोजां खोथा नाथाय नोंथाङा दिनै कसुगाव थान्दा बाजाराव दिनै गेमस्रिखौ लाबोनायाव नोंथाङा होबथानो हायाखै नोंथाङा गोहो गोलोन्दां नों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बुंनो हायैखौ चिराङावसो बुंफैबाय नंगौना नङा दाख्लै बे खोथाखौ आं दिनै नोंनाव जबाब बिदों आरो नों बहुद खोथा बुंबावदों आं नोंनि खोथाखौ दिनै जबाब होनो नागिरदों थाख्लाय लाइभआव आं मालाबा बेबायदि लाइभ फैफेराखै आरो खोनासंबाव थाख्लाय नोंथाङा माबानि बिसानि नोंथाङा एडभाइजार नामा आगोलावहाय प्रेसिडेन्ट मोनो एडभाइजार जाबाय येस मोजां खोथा नोंथाङा जुदि एडभाइजारब्ला नोंथाङा जुदि सासे मोजां लिडारब्ला नोंनाव मानो साहसआ फैयाखै जे गेमस्रि दैमारिखौ जोंहा बिसानिफ्राय बेन खालामनाय लोगो लोगो रिलेसन गोरा लाखाबाय बे हिसाबै नोङो थांनानै कुसुगावआव बन्द खालामहैनो हायिया सोरनि दुरबलथा थाख्लाय ओइ थाख्लाय सोरनि दुरबलथा बियो नोंथाङा बेखौ बुजिदों बा गोसोआव दं नोंथाङा बेनि बादै आंखौसो पार्सनेल एटाक खालामदों बिपुल मुसाहारि नों सोर नों आंखौ सिनाया थाख्लाय नोंखौबो आं सिनाया होननानै बुंनो हायो खिन्थु थाख्लाय आं नोंखौ सिनायो
नोंनि बिदा नोंदा देरसिनजोंसो आं बिराद क्ल'ज फ्रेन्ड दासिमबो आं लोगो थाख्लायखौथ' नोंखौथ' आङो